ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा नोंथांमोन, गोदोनिफ्रायनो फालिबोखानाय खान्थि बे दुखु सैनाय बोथोरनि ब्रैथि देवबारखौ लेटारे देवबार मुङै मोनथिनाय जायो। बेनि ओंथिया जाबाय रंजानायनि देवबार। मानोना बे दुखु सैनाय बोथोरनि गेजेर ससे समा जोंखौ गोसोखां होयोदि फोरबु जिसुनि सिखांफिननाय साना खाथैसै, जायखौ इस्टार बुंनाय जायो। बे देवबारनि फरायनायफ्रा जों फोथायारिफोरखौ फोरोङोदि जों बयबो ओरैनो रंजानो नाङा, नाथाय जोंनि गोथौ रंजानाया फोरबु इसोरजों निमाहा लानायनिफ्राय फैनांगौ। अब्लासो बै रंजानाया नंगुबै रंजानाय जागोन। इसोरजों निमाहा लानाया गोसो गाबनायजों, फाफसिमान लानायजों आरो इसोरनि फारसे आगान सुरनायजों जाफुङो। जसुवा नाबिनि लिरनायाव जोङो नुनो मोनोदि इजराइल फोलेरफोरा जोबोद रंजाखांदोंमोन, मानोना बिसोरो उदांस्रि जाबाय आरो गिबि खेब इसोरनि होनो समाय लानाय हानिफ्राय बिसोरो जाग्रा आदारफोरखौ आग्लाय बिग्लायै मोननो हाबाय। बिसोरो गोबाव समनिफ्रायनो इसोर होनाय मान्नाखौ जानानै जिउखौ खुंदोंमोन, नाथाय दायो गाव गावनो इसोर होनो समाय लानाय हानिफ्राय जाग्रा मुवाफोरखौ मोननो हाबाय। बेनिखायनो बिसोरो रंजाखांदों। बे जाथाया मोनसे बिदिन्थि, मोनसे गोदाननि सम, आरो जों बयखौबो हांख्रायदों अरायबो इसोरनि होनायाव फोथायनो थाखाय। जेरै इजराइल फोलेरफोरा गोदान जिउ महरै आगान सुरदोंमोन, बेबादिनो जों बयखौबो इसोर आफाया लिंहरो जोंनि सिगांनि फाप मावनायफोरखौ गोसोआव दोनालासे इसोरनि फारसे गोदानै आगान सुरनो आरो इसोर होनाय गोथां जिउखौ बजबनानै लानो थाखाय। नैथि फरायनायाव गोथार पाउलुसआ करन्थियानारिफोरनि सुबुंफोरखौ बुंदोंमोन, बिसोरो रंजानो थाखाय जाहोन नांलिया, मानोना फोरबु जिसुआ गावनि साजानायजों, थैनायजों आरो सिखांफिननायजों इसोरजों आरो जोंजों बेंज्लायबाय, निमाहा होज्लायबाय। बेनिखायनो जोंनि फोथायनायनि नंगुबै मैखुना जाबाय फोरबु जिसुआ गावखौनो बोलि बावनायजों जोंखौ निमाहा मोनहोबाय आरो जों गोदान जिउ मोननो हाबाय। जेरै इसोर आफाया इजराइल फोलेरफोरजों बै समाय लानाय हायाव रादायखौ खादोंमोन, जों बयखौबो लिंहरदों दिनै गोदान जिउजों रादाय खानो थाखाय, जाय फोरबु जिसुआ गावनि जिउखौ बावनानै जोंनि थाखाय देरहाबाय। बे देवबारनि गाहाम बाथ्राया अमा गुमग्रा जानांनाय फिसाज्लानि सायाव फोरमायो। बे सल'आ जोंनो फोरबु इसोरनि जोबनो गैयै अननायखौ दिन्थिदों। सानै फिसाज्लाफोरनि गेजेराव उन्दैसिना गावनि मोननांगौ दोहोनफोरखौ बिफानिफ्राय दाबिनानै लानानै गोजान जायगायाव गाज्रियै जिउ खुंदोंमोन। जेब्ला बिनि दोहोनफोरा जोबो, अब्ला बियो न' फारसे फैफिननो गोसो जादोंमोन। निमाहा मोनगोन फोथायनायखौ लानानै बियो फैफिनदोंमोन आरो बियो जेब्लायबो नागारै अनसुला बिफाखौ लोगो मोनफैफिनबाय, जाय बिफाया बिखौ नेगासिनो दंमोन, बिनि फैफिननायखौ लामा नायगासिनो दंमोन। बिफाया बिखौ जोबनो गैयै अननायजों आजावदोंमोन, मान होनायजों जिफोरखौ गानहोदोंमोन आरो बेसेबा गिदिर फोरबोखौ फालिदोंमोन। नाथाय बै सल'आ बेयाव जोबनो थाङा। बिनि देरसिन फिसाज्लाया, जाय जेब्लायबो बिफाखौ मानिग्रामोन, राग जोंनो हमदोंमोन आरो बै रंजानाय जुथुम्मायाव बियो बाहागो लायाखैमोन। दिनै फोरबु जिसुआ जोंखौ साननो थाखाय चेलेन्ज खालामदों। जों जेब्ला सासे फाफि सुबुङा उनफिनोब्ला रंजायो नामा, ना जोङो गोसोआव बोराबनाय लानानै सानो नामा जे आङो इसोरनि अननायखौ बै फाफिनिफ्राय बांसिन मोनथावथाव? फोरबु जिसुनि फोरमायनाया रोखा, इसोरनि अननाया बयनिबो थाखाय आरो बे अननायखौ। जोंबो थांनानै थानो गोनां आरो गुबुनफोरनोबो दिन्थिनो गोनां। जोंनि जिउआव जोङो इसोर आफानियाव गोसो गाबनायजों फैफिननो गोनां। जों बै अमा गुमग्रा फिसाज्ला बायदि गोबां समावनो इसोरनिफ्राय जानगारो, जोङो फाबाव गोग्लैयो आरो धोरोमिया जिउखौ खहा खालामनानै लायो। दिनै जोंनि बुहुमा नांलाय खमलाय, फोथाय खेबस' खालामग्राजों, बायफ्लेनाय सोमोन्दोफोरजों, निसा नांनाय आरो गावनि थाखायल' सानग्राफोरजों बुंफबनाय आरो बेफोरो गासैबो इसोरनि बोरफोरखौ नेवसिनायनि मोनसे हांखो। जोङो इसोरनि अननायखौ नुवा, जोङो गाज्रि मावनायफोरजों इसोरनि बोरफोरखौ नेवसियो। नाथाय गोसोआव लाखिनो गोनां, ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर, जोंनि बिफा इसोरा सिमा गैयै अनसुला। जोङो इसोरनिफ्राय गोजान जाब्लाबो इसोर आफाया जोंनि फैफिननायखौ नेयो। बे दुखु सैनाय बोथोरा मोनसे सम जोंनि पापखौ सिमान लानायनि, इसोरनि बोरखौ नागिरनायनि आरो बिनि अननायजों गावखौनो सोलायनायनि। जोङो पापजों बान्दा जानायखौ नागारनो गोनां आरो उदांस्रियै इसोरनि फिसाफोर जानायखौ मोनदांनो गोनां। ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा लोगोफोर, बे रंजानाय देवबाराव जोङो रंजानो गोनां, मानोना अनसुला इसोरा जोंनि गोसो गाबनायखौ निमाहा होनानै बोजबनानै लाफिनो। फोरबु इसोरा जेब्लायबो जोंखौ गावनि खालामो, निमाहा होनो आरो जोंनि उनफिननायनि थाखाय बियो जेब्लायबो नेबाय थायो। मा जोङो इसोरनि लिंहरनायखौ खोनासङो नामा? दिनै फोरबु जिसुआ जों बयखौबो हांख्रायदों, इसोरनिफ्राय गोजान जादोंब्ला बिनियाव फैफिनो, गुबुनखौ निमाहा होनो, जेरै इसोर आफाया जोंखौ निमाहा होबाय। आरो जोङो रंजानो गोनां, मानोना जोङो बयबो इसोर आफानि फिसाफोर। दे जों बे दुखु सैनाय बोथोरखौ नंगुबै गोसो सोलायनायनि एबा निमाहा होनायनि सम खालामदोनि आरो इसोर आफानि बोरफोरा जोंनि जिउआव आरो न'खरफोराव जेब्लायबो बोहैनाय बायदि जोङो आर'ज खालामदोनि।